मा थान्दा बरफ फैदो थान्दा बरफ जागौमोन थान्दा लोंखांबायना दासो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय आरो आंनि अननायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो बोथोराबो जि गरम आरोना खामानि मावगासिनो बिथिं जा हासबेन्डआबो फुंनिफ्रायनो ओमफ्राय आंहाबो ओंखाम ओंख्रि संखांबाय जाथ'वाखैनो एसे जिरायनानै दंगासिनो आरोना गरमनि थाखायनो दा दसे थानानै जासिगोन गरमनि थाखायनो माने दसे थाथ'थो गुसु जाबावथो होननानै दंगासिनो आरोना ओमफ्राय हासबेन्डआबो खामानि मावखाङाखै नालाय ओमफ्राय आरो लोगोसेनो मालाय मुनुनो शपिं खालामनानै हरदों आरोना बिमाया दासो मोनफैदों दा नोंथांमोननोबो एसे देखायना होनोसै आङो नायलांदो जोबजासिम भिडिअ'खौ मुनु खैथा थान्दा लोंखो नोंलाय दिनैलाय बथल माखा गोलैजोब्बाय हनै बाब मोनथाम मोनब्रै थेवबो फिसा फिसासो नालाय मुनुआ मोननै लोंबाय खोमा ओमफ्राय आं मोनसे मुनु नोंनि थाखाय मा लाबोदों दे वा आङो मबाइलखौ ओरै लानानै ब्लग बानायोना ओमफ्राय गावहाबो माबा माबि ओंख्रिफोर जेनेबा ओंख्रि बा मैगंफोरखौ ओरै मबाइल फिसाखौनो बिदि लाबाय थायो आरो नोंनिखौ अ माय गड मुलाखौलाय जाबाय दङ खिन्थु लाइखौ जायाखैमोन नालाय बे खुसि जालायबाय आङो नै बेनो माबायदि जायो खुसिया नै लाइया जि मोजां मोजां लोगोफोर नै जानांगोन बेखौ दासो लाबोदों आरो ना बा मालायसो मुनुआ मा हरदोहाय मुनु बिमायालाय बा मालायसो नै मुनु बिमाया हरदों आरो ना मुनु नोंसा माया हरदों ना नै स्कार्ट आरो ना समायगोन मुनुजों मुनुआ गुफुर ना अ माय गड मुनु गोदान दे गान बुखाना नाय बा मालायसो मुनु दे खुसियानो लाखौनो हालायलायला खेंखेलायबाय लायलांबाय अह इदि कि हय पाउडार बा oh my god बा गोदान नोंनि सला मोजाङानो गथ' मानसिना गुफुर ना साजिगोन समायगोन आं इखौ मा मोजां मोनदों खिन्थु स्कार्टखौ मोजां मोनदों ना नायफैनांगोनहाय ओइ गावनि गस्लाखौ मोखांनि खुसिखौ नायफैया मानो इनि माबायदि जालायो अन्थाव बाथावनो मोजां मोनदो दे आबैयासो होनाय जाबायनो आबै नङा नोंसा मायासो oh my god itu কি হয় স্কার্ট নাকি পেন বা মুनु नै र नै इबो मोजाङानो गरमनि थाखाय मोजां जागोन हुटिनि नालाय ना नो mana sugil pinjin oh my god hai munu gedan malaysia munuaso ro tambah lagi ro i bangdrai milayasi deh skatjo समायदो होमबाबो माने स्कार्टजो सेन्डेल oh my god नो आथुरथार गानहोनाय नायबाय आरोना लोगोफोर गाननो नागिरनायखाय सिनायबाय दानिया सेन्डेलखौ दाना उल्था गानला आगोलाव उल्था गानोमोन उल्था जाबाय होनबानो दाना मोजां खालामना गानो गोदान सेन्डेल गोदान गस्ला मालायसो आरो बेगा मुनु बेगा इटा खस्का बाबा लोगो दासो वाव थाबायनोसै जाहैबाय दाना दे नाम बाबा दिखाबि जा बा ओइनो नायनांगोन गावखौ हनैहाय बेलथायलि खालामथारबाय अ इखौ नांथ'ला जाहैबाय बा मुनु एकबार सां वाव आङो स्कार्टजो गाननो बेलेग गस्ला बायना होगोन र' गांसे इजो बारा मिलायनाय नुवाखै आङो ओइनो इफाले हे मुनु इफाले हे ओइया याते आसे ओइया मुनुनि नायनांगौनो खामानि मावबाय दं मालायनो मर हयनो आं
आंनो हर होननायनि खारलांबाय आरोना गथ'आ गस्लाखौ आंनो हर होननायनि हाय कसन मुनु हाय हेल' कसन बा मोजां नुदोंथ' ना खिन्थु गस्लाखौ एसे खान्दा माने एसे सर्ट बायनांगोन नोंसिनि माने इ गोलावद्राय ना थेवबो मोजाङानो हुथिनि नालाय गरमाव मोजां जागोन गाननो गुसु नालाय ओमफ्राय इयो दा स्कार्टआ गुफुर नालाय गुफुर कालारनि गांसे लाबोनांगोन र' माबा टप गुफुर लाबोनांगन मोजां नुगोन होमबाना इखौ गाननाय नाया मुनु इखौ गाननाय नाया गानगोन ओके इ आंनिसोनो इटु मोर हयनो याक তোর মইনাটো পিন্দাই দিং নেকি ইয়াক পিন্দাই দিং নেকি নালাগে थुनो खोन्थागासिनो मालायसो गोदान आंहा नै इखौसो एकदम क्लाब क्लाब मालायाव जानो मोनगोन सानसे दे जानो दानो ओंखाम ओंख्रियाथ' मोनबायमोन देना दानो मोनगोन इ लोगो दा हर जानांगौ बयलारदो आटा मक्सा संखौ एवना जानोसै लाइ लोगोफोर गोबाव जाथारबाय लाइ मोनजायैया दिनैसो मोनजासिगोन मुलाफोरखौलाय जागासिनो दङमोन मुनु फैनाय फटक थिखांनि नोंखौ Oh my god, malaysia ang megon sabay hai Munu. Gedan malaysia ang megon sabay hai Munu. Munu. Wow. Beseba gobaw unaw dinisa layaw nay. जानो लुबैखाबाय आङो जानो लुबैना दंखायोमोन आरोना लाइ गोजा एवबा नेक्स्ट भिडिअआव अमाजों लाइ दाउजों लाइ गोथाव जागोन ना लोगोफोर लाबोगोन होननानै सानदों आरोना आङो जायखिजाया आं लाबोनो नाजागोन आरोना ओमफ्राय अमाखौथ' जोंना आइजों आरो हासबेन्डजों बिराद मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय दाथ' जेबो लाबस्लाबनो हायासै नालाय आं लाइ गोजानो एवगासिनो आरोना ओंखाम ओंख्रियाथ' दहायनो मोनखांखादों आं ओरैनो जिरायगासिनोसो दंमोन ओमफ्राय लाइखौ नै दासो एसे आगोलाव लाबोबाय नालाय ओंखायनो माने एवबाय आरोना जानो लुगैनाय बुस्थुआनो मोनफैना होबाय नालाय मुनु ओंखाम जाया ओंखाम बा मालायसो नै मुनुनो तुल गोदानबो लाबोदों आरोना फिसासा आरोना मुनुनि थाखाय लाबोदों आइया पानिपुरि जानो लुगैनायखाय लायब्रबनानै फैबाय आरोना लोगोफोर नै थेंख्लें रोसि ओमफ्राय आलुखौ बोरैबा फेग्लेग्ले नैजोंनो लगायनानै हरफाबाय नालाय एखेलेगे मोनसे प्लास्टिकआवनो ओंखायनो आङो दा जानो बोरैबा मोनबाय आरोना इखौनो जानोसै आरोना Munu, masa dong? Panipuri, neng kelihatan. Panipuri, deh. Munu apa? Mar panipuri labar sejabar ya, na. Injau sakot nalai. Panipuri jagan, na pung ni paine bunga sini benar na. Iya di ni menjamar bayi na Munu. Gimana bro? Ada foto apa nih? Mana akhirnya lihat sana bina kaman mau wasnya kayaknya. Dungan juga hanggar geza kayak bera. Bera lagi dengar na? Hai ini paine mau gasino. Oंखामखौनो जायाखै दाबो जोंखौ जाग्रोलायनो होबाय मोनालायबाय आरोना दायो. मोनाब्लि जालायबाय ओमफ्राय दाबो जोबा खामानियानो. माबा माबि सैगासिनो नै खामि ना मायो? आखाइ बुदिहाय इदिया बेसेबा गोबौखा. बेरा माबागासिनो आरोना. हारसिंनो खालामगासिनो. बारा गोबावद्राय इदि खामानि मावबाय थाबा बोरैबा मोनलायलाङो आंहा. मावनांला इदि सानलायलाङो आङो. दोनथ'नो रोङाना खामानिखौ मावाबाथाय मावा बिराद अलसियाखा सानजायै सिखारखायो जै मावबाय ओमफ्राय रैखा गैखाला मोनानायखौबो मिथिखाला खामानि जोबबागौ मानि आयदा